ओइ नों मानो नाफामखौ गेसाव फैनाय दाख्लै मा होनदों नोङो लोगोफोर इयो दाख्लै जादों नाफाम लाबोदोंमोन ओमफ्राय नाफामखौनो मालाय गेसावखौनो फैदो अरगोन मैखुनदो देनानै ओमफ्राय नोङो इखौ लाना मा खालामदों नोङो हो इखौ लाना मा खालामदों नों अबेहाय हांदो ए नायदो इखो मा खालामनांगौ हास'ना फैनोसै ओइ बहा थांदो नोङो हो इदिरिंखौ लाना बहा थांदो इजा जाबालाय जि समायदों ना मानसिगा आयु दिरुं लानायजों माजों इ खासे दंफां हाग्रा बे खासे नै दिरुं लाग्रा सानैखौबो दंफां हाग्रायाव हरनोसै टाइगारालाय सिगाङाव मोनहैखाबाय नै ओइ बेसेयाव हायोलै दंफांखौ बेसे फांनैयाव हाजारसे फांनैयाव 8,000 जानि बारियाव फैलायबाय दिरुं नांगौ फैलायबाय बारियाव हास'नो सिथारायग्रायाबा आंसो दंफां बारि हानो फैलायबाय दा सिथारायसिगोन आइ मासि नै दा बर्थमान मिसिखौ सिथारबाय लागायसिगोन आरो ना नै लांखांबाय नै गोलैना दंमोन आरोना नै रख' होबाय hơi नांबाय सेबबाय र' बरिया नायनि मोखांखौ मामब्रियाव सारनानै बानायसो मा खबर ya balaysa komple लोगोसे सिथारैनो आं दं बरिया सिथारैनो जेनेबा नांगौबा बुंबानो जाबाय लागाबाय थाबाय बारो नायलांबाय था सेबदो